ओरैबायदि होंगो दोंगो हायसोबायो आदि केवानि सोलांजोबा खसजोबा गे आ रुजुमाला लांनांगौ जादोंसे लागाबोर सेन फिलिमिना गिर्जा हाबनो फैदोंमोन नै लोगोफोर ओमफ्राय ओरैबायदि लामाखौनो मोनलाया नै माइसुरावहाय गिर्जायाव फैदोंमोन माइसुरावहाय नै ओरैबायदि हिर हिरखा नै लोगोफोर खुनुरुखुम हाबनो मोनबाय नुबायना लोगोफोर ओरै फै भिडिअआव थाङो आयो ओरैबायदि बिजि नुबायना लोगोफोर नै ओरैबायदि मोजां साजायो सिङावहाय పోతా ఉండరు నువ్వు ఏడ క్యాండల్ వచ్చింది పెద్దలు తీసుకోండి ఇంత ఈడు కాదు కింద తెలుక మేము క్యాండల్ వచ్చిందా बहाय दान होग्रा लोगोफोरनोबो दान होयो खाथियाव नुहैनाय नोंलाय लोगोफोर जा बिहिर ओरै ओंखारलांनोसै नै लोगोफोर नैबाव आरो बेयाव दान जायो आरो आयो फैसाया जोंनि आखायाव गैया ओमफ्राय होलाङो नै बेयाव जों सोना हरनो नै ओंखारफैबाय लोगोफोर सिङाव हाबनानै बारा मोजां देखायनो हायासै लोगोफोर ओरैहाय उन्दैफोरनि थाखाय नै बैजोंहाय नायनि थौ ओरैहाय नै गोरलैफोरा गाखोदों नै गोरलैफोरा नै जानाय लोंनाय लोगोफोर बिदिनो आरोना मबाइलखौ सोना होनांगौ ओमफ्राय बे गिदिंबाय थागोन मानसिखौ गिदिंनाय नुगोन आरो गावबा गाव मबाइलखौ सोनानै लानांगोन आरो